बयखौबो खुलुमहरबाय। ओं ह्रिं क्लिं फुत्से, ओं ह्रिं क्लिं फुत्से, ओं ह्रिं क्लिं फुत्से, ओं ह्रिं क्लिं फुत्से। दहाय आफा नुवाथारि आनान गसाइ, दहाय दहाय। दिनै आं बाथौ सान्थौनि सोमोन्दै फंनैसो बिजिरनो नागिरदों। आं सानो आंनि बे भिडिअ बाथौ सान्थौ सोमोन्दै बुंनायखौ बयबो नायगोन, खोनासंगोन आरो बिजिरगोन आरो बिनि सायाव नोंथांमोना बिबुंथि लाखिहरगोन। बाथौ सान्थौ, बा दाजाब गोथौ बाथौ सान्थौ, मोनबा ओंथि फोरमायनाय सान्थौफोर जोंनि बाथौ धोरोमाव दोङो। बाथौ धोरोमा बे मोनबा सान्थौजों फालिजानाय, सुजुजानाय आरो गनायजानाय। बाया जादों हा, दै, बार, अर, अखोरां। बे मोनबाखौनो जोङो बा होननानै बुंनाय जायो आरो बिनि गोथौ थाथौथि, हा, दै, बार, अर, अख्रांनि थाथौथिफोरखौनो थौ होननानै बुंनाय जादों। गोथौ, जायनि ओंथियै जोङो मिथिगौ, नाथाय बेखौ दिनैसिम बिजिरनानै बिजिरख'नो हायाखै आरो बिजिरख'नानै होनो हायिनि थाखायनो जों बाथौ होननानै बिनि सोरजिगिरि दं, बिखौ फालिग्रा दं, बिखौ खांग्रा दं होननानै जों बाथौ धोरोमखौ फालिबोदों आरो बियो मोनसे जाथोसे धोरोम। बे सुबुंनिल' धोरोम नङा, बे बिलात लाथानिनो धोरोम। बाथौ सान्थौआव बे बिलात लाथाखौ सोरजिनो थाखाय गोहोगोरा नुवाथारिया ओं ह्रिं क्लिं फुत्से सोदोबजों बे बिलात लाथाखौ दादोंमोन एबा बे मोनबा सोदोबजों मोनसे सोदोब खालामनानै दिनै सुबुं हारिया बे ओं ह्रिं क्लिं फुत्सेनि सोरजिथाय बिलात लाथाखौ दिनै बाथौ धोरोमा खुलुमो, गाबज्रियो आरो बिखौ गाबज्रिनायनि ओंथियानो जाहैबाय जाय सोरजिगिरि बोराइ बाथौआ सोरजिदों बेखौ जोङो नुनो मोना आरो बे नुनो मोनिखायनो जोङो सिजौखौ बाथौ दुमनानै खुलुमसंनायनि राहा खालामनानै लादों एबा बेखौनो जोङो थानसालि एबा रायजो राजानि खेराइसालि होननानै जों मिथिगौ। न'खर गंसेनि सेथ्लानि साहा सानजा खनायाव बे सिजौ गुदिखौ गायसनो आरो रायजो राजानि खेराइसालि होननानै सिजौ गायनानै जोङो फालियो। दा बे फालिनो थांनायाव जोंहा बोथोरा लाबोनानै होफैनाय, मिथिंगाया लाबोनानै होफैनाय मोनबा फोरबो दं। बे मोनबा फोरबोखौ जोङो खेराइसालियावहाय फालियो। बिब्दिनो न'खरनि बाथौ गुदियावबो जोङो बे मोनबा फोरबोखौ गोसोखाङो, फालियो आरो जोंनि बे मोनबा ओंथि गोनां बाथौ धोरोमाव सान्थौफोर दं। जेरै बाथौ होननानै बुङोब्ला जोङो बोराइ बाथौखौनो बुजियो। बाथौ होननानै बुङोब्ला जोंनि जिउमाखौनो बुजियो। बाथौ होननानै बुङोब्ला रां रासि, मैथा रासि, बारि गंथाम, नों सासेयानो फाना फान्थाम होननानै सासेल' नुवाथारिखौनो सिजौ गुदिनि गेजेरजों जोङो खुलुमो। दा सिजौआ जेरैबायदि फोरोंदों, दा बे फोरोंनायखौ बाथौ धोरोमारिफ्रा लानानै फालिबोदों। सिजौनि फोरोंनाय, सिजौ जोंनि देहायाव थानाय, मेलेमाव थानाय जिउ आरो बे जिउखौ जोबोद गोजौ होननानै बुंनाय जादों। बे बेसेबां गोजौ जों मिथिया, नाथाय गोजौआव थानाय एबा बोराइ बाथौनि सेरावसो बे जिउआ दोङो आरो बे जिउखौनो बोराइ बाथौआ जोंनो जिउ दान होनानै
जोंखौ मानसि महरै जिबि महरै फोथांनानै लाखिबोदों आरो बेखौनो फोथैनानैबो लांफिनदों। बेखौनो बुंदों खांनाय बानाय फोथैनाय। दा बोराइ बाथौआ जाय खालि ओं ह्रिं क्लिं फोथसे बे जोलै मोन्थोरखौ होबाय, बे जोलै मोन्थोरनि उनावनो बे जोंनि बे फोथसे बुहुमाव मोनबा जिबिया जोनोम जादों आरो बे मोनबा जिबिखौ बोराइ बाथौआ सोरजिनानै खाङै बाङै लांफिनदों आरो बिनि बिबानखौ होदों बा गसाइनो। बा गसाइया जों आइलुं, आग्रां, खैला, सानजा बरालि आरो राजअखाफोर, बे साबा मोदायानो जोंखौ खांदों बादों फोथैदों। दा बेबायदिनो जोङो जानानै थांनानै थानांगौ, बिनि थाखाय माइनाव होदों। जोंनि माइनाव मोदाया सानै, बे जादों बाख्रि आरो माइहुनदो। बे बाख्रि मोदाइजो आरो माइरं मोदाइजो, बे सानैखौ जोङो आलो गोजोनै मोनजाबाय थानायनि मोननो हानाय बायदियै जों बेखौ फुजियो आरो जोंनि दाय दोफोननि निमाहा मोननो थाखाय, बाद खान्थिनिफ्राय निमाहा मोननो थाखाय जों मा खालामो? बाथौ बिन्दोआव आलारि बाथि फोजोंनानै, सिजौ गुदियाव आलारि बाथि फोजोंनानै जोंनि फोरबो दाय दोफोनफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय जोङो आर'ज खालामो। बे आर'ज खालामनाय राहायानो जादों बाथौ धोरोम। खुलुमबाय रायजो राजा।